खुलुमबाय बयनिबोसिम उनसं रादाबसिनिफ्राय बयखौबो बरायहरनाय थाबाय फैदों होनबा गुबै रादाब। गिबि रादाबावनो दङ रायजोनि जौ लोंग्रा एबा बाहायग्राफोरनि थाखायनो दुखु गोनां खौरां। आसाम सरकारा जौनि बेसेनखौनो खेबसेयैनो बारायदों 10 आरो 15 जौखोन्दो। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला आसाम रायजोनि गेजेराव पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ एसे खमायनायनि उनाव खहा जानायखौ फोलोमफिननायनि नोजोरजों रायजो सरकारा बारायनायनि थांखि लायो। आरो आसाम सरकारा जौनि बेसेनखौ बारायनायनि फारसे मोननै बाहागो खालामनाय जादों, जेराव बेसेन गोसा जौनि बेसेनखौनो 15 जौखोन्दो आरो एसेल' बेसेन गोसा जौखौ 5 जौखोन्दो बारायनायनि थांखि लायो। रायजो सरकारनि बिफाना मिथिहोदों दि सरकारा बे सोलिफु बोसोरनि गेजेरावनो जौनिफ्राय 2400 कौटि खाजोना बुथुमनो थांखि लायो। गुबुन फारसेथिं रायजो सरकारा थांनाय 2001 मायथाइनि उनाव जौ गलानि थाखाय लाइसेन्स होबोआखै, नाथाय बारनि दखान गलाफोरावसो लाइसेन्स होबोदों। नैथि रादाबाव दङ सोनाब बंग'नि नदिया जिल्लायावनो गंनै गारिनि सौग्रावनाय जाथायावनो खमैबो 18 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 5 सुबुंनि जोखोम जादों। बै सौग्रावनाय जाथायखौनो खुवानि थाखाय जादों होनना सन्देह खालामो। थामथि रादाबाव दङ आसाम रायजोनि करिमगंज जिल्लायावनो मोन 46 हेर'इन केसजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौनो पुलिसआ खादों। मोनसे सुलुंनि गेजेरजों हरखाब संदांनानै बिसोर 3 सुबुंखौनो हमनो हायो। ब्रैथि रादाबाव दङ आसाम सरकारनि मन्त्रि रन्जित कुमार दासआ आसाम राइफलनि राइफलमेन प्रणयज्योति दासखौ बरायदों। हादरगिरिनिफ्राय सुक्रिया चक्र बान्थाखौ थांनाय सानाव प्रणयज्योति दासआ आजावदोंमोन। बाथि रादाबाव दङ बर'नि मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन बर्मननि टीमआ हायद्राबाद फुटबल क्लाबआव मुम्बाइ सिटीनि फुटबल क्लाबखौ मैया 10थि मेचआव 3 गल गलसेयाव फेजेननो हायो। द'थि रादाबाव दङ मिरु बोथोर बिफाना हादरनि मोनदाइन रायजोफोरावनो गोख्रों अखा हागोननि आरोबाव सांग्रांथि होबावदों। बोथोर बिफाननि रिपर्ट बायदिब्ला फैगौ 1 दिसेम्बरसिम माखासे रायजोआवनो गोबां अखा हानायनि मिजिंथि दं। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। आरो दाबो बे आंनि उनसं रादाब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो।